मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय नै दिनैहाय गोलैगोनसो नामाब्रा लोगोफोर ओंखारलायबाय मानसिया दिनैबो गरमबाबो थांनो ओंखारलायबाय नै लामायानो फिसाद्रायो गारि गंसे हाबबाथाय एरायजाला लामायाबो गुजोब्बाय गारि गंसे हाबबाथाय एरखेनोबो मोनला लामाखौनो नायलांदो लामानि अबस्थाखौ दा बे ट्राकखौ बारनानै बिराद खस्थ' आं दा नै लामाया माब्रै बारनो हागोन माबे समाव खिथु थांफानांसिगोन आं माथो उफायबाव बेवहाय बारनो हायो आं बारसै लामाया गुजोब्बाय सेस